गसाइगावनि टेलिफारा टोल गेटआव दुंहाव थासारि। गसाइगाव सहरनि साखाथियाव थानाय 27 नं राजा लामा टेलिफारा टोल गेट बिबानगिरिफोरनि हेंथायै ट्राक ड्राइभारफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायनि अजद। आसाम हादरनि बायजोनिफ्राय फैनाय मालगारि ट्राकफोरनिफ्राय आयेन बेरेखायै रां दाबिनायखौ लानानै दुंहाव थासारि। खौरां मोननाय बादिब्ला बिहार, सोनाब बेंगल, सोनाब रायजो आरो गसाइगावनि ट्राक सालायगिरिफोरखौ रां होयैनि थाखाय टोल गेटआव थाग्रा मावथिफोरा बुनानै गोब्राब जोखोम खालामदों। अजद होनाय बादिब्ला टोल टेक्स खांग्राफोरा बांद्राय मुवा बेसाद लांनायनि मुङाव ट्राकनिफ्राय गोबां रां दाबिदों आरो रां होयैयाव सिगि सग' खालामनानै ट्राकनिफ्राय रां बुथुमनानै लादों। खौरांनि गेजेरजों मिन्थिनो मोननाय बादिब्ला टोल गेटनि मावफारियाफोरजों लोगोसे गसाइगाव पुलिसाबो लोब्बा दं होनना अजद होदों ट्राक सालायगिरिफ्रा। बे जाथायनि गोहोमावनो फिन दिनै ट्राक सालायगिरिफ्रा गाव गावनि ट्राकफोरखौ टोल गेटनि मोखाङाव लाखिनानै रां दाबिनायनि हेंथा होयो आरो 27 नं हादरारि राजा लामाखौ होथेयो। जाथायखौ सामलायनो थाखाय गसाइगाव पुलिसा जाथाय थिलिसिम सौहैयो आरो दुंहाव थासारिखौ दबथायनो नाजायो। हम गाड़ी लेके आया यहाँ टोल गेट पे, हम दूसरा लाइन में घुसाया तो अगला हमको बोला कि दूसरा लाइन में नहीं, तुम इस लाइन से निकाल के फर्स्ट लाइन में जाओ। हम उस लाइन से निकाल के फर्स्ट लाइन पे गया, ये बोला ओवरलोड है। हम बोले ओवरलोड नहीं है, बोला कांटा पे चढ़ाओ। कांटा पे चढ़ा दिए। 5% 2 टन होता है, 5% का हर टोल गेट में छोड़ता है। अगर आपका गाड़ी का 55 टन पासिंग है तो आपको 57 टन छोड़ेगा। 57 टन 500 छोड़ने का अलाव है। ये बोला ओवरलोड है। हम बोले ठीक है ओवरलोड है, फाइन लगेगा। बोला हाँ फाइन लगेगा। हम बोले कितना का फाइन लगेगा भाई? ये बोला कि 1020 रुपया लगेगा। हम बोले 1020 रुपया का है जब 510 का टोल टैक्स फाइन है तो? ये बोला तुम देखेगा, अभी तुम देखेगा, ये क्या झप्पड़ देंगे कि गिराइया देंगे। बोला हम वीडियो बनाने लगे, मेरा मोबाइल छीन लिया। देखिए मोबाइल मेरा तोड़ दिया गया, अभी स्क्रीन में काम नहीं कर रहा सही से।